बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। भारत सरकारा आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव रां सोनानै होबाय। नोंथांनि एकाउन्टआव राङा हाबबायना? हाबाखैब्ला जेबो जिंगा सिनांगौनि बाथ्रा गैया। दिनै भारत सरकारा आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव रां सोनानै होबाय। नाथाय नोंथांनि एकाउन्टआव दासिमबो राङा हाबाखैब्ला नोंथाङा जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया। बेनि थाखाय नोंथांनो मोनसे हेफाजाब जानबुं अनजिमा फोसावदों। बे अनजिमानि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि जेंनाखौ फोरमायहरनानै गोसोबादि मदद लानो हागोन। भारत सरकारा पीएम किसान मावबिथांखिनि गेजेरजों भारतनि गासै आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव रां सोनानै होबाय। नाथाय बे रांखौ नोंथाङा दासिमबो मोनाखैब्ला एबा नोंथांनाव दासिमबो हाबाखैब्ला नोंथाङा हेफाजाब जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहर। हेफाजाब जानबुं अनजिमायानो जाबाय 155261 नङाब्ला 1800115526 आरो 011233811092। बे हेफाजाब जानबुं अनजिमायाव कल खालामना जगाजग खालामहर। बेल' नङा, नोंथाङा पीएम किसान वेबसाइटआव थांनानैबो रां मोनग्राफोरनि फारिलाइखौ नायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा पीएम किसान वेबसाइटआव हाबनानै फार्मार्स कर्नारआव थानाय बेनिफिसियारि लिस्टआव थुनांगोन आरो बेयाव थुखांना नोंथांनि रायजो, जिल्ला, ब्लक, गामि बायदिखौ होनानै नोंथाङा नोंथांनि गामियाव सोर मोनदों मोनाखै बेनि फारिलाइखौबो नायनो हागोन। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असीए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।